Good morning everyone. Anjali Brahmani Facebook page आव नोंथांमोनखौ बरायहरबाय दिनै आङो लाइब्रेरियावसो थांनो नागिरदों जोङो वाव एदि स्रांलाय आरो दुद्रुनांगौ आरो बेयाव नोंथांमोना नायलांबाय थादो गोसो गोथारै मबाइलानो मोनगोन मोनालै हे मोना मोनो नै जोंना कलेजआ मोजां नुदोंथ' लोगोफोर नैथिं हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव खेबसे आंनि भिडिअआवहाय बरायनाय बावहरनाय थाबाय आरोना स' लोगोफोर दिनैहाय आंनि रुमाव लोगोफोर फैदों आरोना दा नारें जुमब्रा जानो बे नारें जुमब्रा जानाय भिडिअआ गोबावसै आरोना एकदम लोक्षि फुजा दुर्गा फुजानि सिगाङावनो लानायमोन ओमफ्राय आं बावगारनानै दंमोन आरो भिडिअखौहाय ओरैनो देनां नायनो थाथोंसै होननानै हगारनानै दोनबाय नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर एमएआव लोगो मोननाय बयनिख्रुइबो साबसिन लोगोफोरा बिसोरनो आरोना लोगोफोर आंनियाहाय बेनिफ्राय सासे दंबावोमोन बेखौ देखायनो हायासै आङो मा होनो बेहा न'आव खामानि दङमोन बेनिखायनो आंनि रुमाव फैफायासै नारें जानो जों साथामानो फैबाय आरोना लोगोफोर बेखिनियानो बाल्थिङासो बांसिन नारें लेबग्राया हनै टुनटुलिलिन देलायब्रा बाल्थिंखौ ओरैबायदि रुगोन बाल्थिंखौसो नुदों बांसिन बेगर दोननांगौआ बेखौ साबायनानै हर' सालाफोरनो बा होनहरगोन ना अखा बोथोरनि लगायनाया गोथावसिन जायो आखाइजों लगायनाया गोथावसिन जायो Kenji senengnya deh kayak deh nggak berat nih wow butias sih dia kan berapa butias nih kadang